Kokti Shalo, Shanti Bazar Bukhaksteni, Shoshiram Kaksang Baptist Church, Rupai Bishi ter Klaizakha. O ter Noragui, Rachap Mung, te Dal Bidal Mushamung Rogbo Klaizakha. Shanti Bazar Bukhaksteni Shimi, Kolendro Tripurani Koktoma, Chumui Dibi. Sini sumi media rokno, tini gampang kaya sini kaksang baptis sini moy, berkai bisi ket jual izatno, norok biasa nak main bagai, hambai do, tapi kaya tu lobster ter, se 1990 kayo sini kaksang baptis sunsa zaha, tini yo kaya tu suwa mani jare, ini taklai bisi 2021 seng, tini 13 Sudo November seng, berkai bisi ket biasa maha, berkai bisi ket bisi tu kabang maseng kaya tini kok tunai orang bisi kaya tini kok naha. এই রূপাই বিসিতে জরাতই जों टोटल काइटनि बरफ महासों एरो 420 आ बिसियाव ताबक काइटनि हामारि बाय टोटल एमप्लॉय सिनि खाकसां बातिसासो 24 ओंखाय सिनि बिसियाव दिकन मानहासों 6 जना ते वर्कार भलन्टारि वर्कार सह जों टोटल 12 जना बिसि खरबनाय थैजाक ते ताबक 10 जना दङ आ बिसिते खायसों तिनियो मथारबना हामबाय दो तानलाय काइटनि वा आसिबा जों वानामा सिंसा मानमानि बागै हामबाय जोंनि मेडिया दं दै जोंनि ककाराबनि दिनैबो जोंमान हामबाय लाइके हामबाय मारो जोंनि मेडिया रखनो अजरा काहामा नरक सिनि बागै रुमाबाय ताई जोंनि काइटनोबो हामबाय रुओ आं ब्लाइके खाकसांगो ताई तंथगो इउनियननि पखंगै अर्थात डिभिसियननि पखंगै आं अजागा बरक बैबाक्सा काइटनो सुरि लबनानि तंथकनानि हनै कासार जागमा बाय आं फाय सुपायका अरनगै अजुबलि न पालायमा बिसिंतिके आनि बुखाव आं कतालके एकटा हामारि मानमानि काहाय ताई जत बरनबो हामारि मानमानि न आं शेयर खायना बुसुङो गुबुन नाबो कमां सिनसा वानामा सिनसा काइटर सिनि बरक न ताबुक सलाय दङ बिनि कखलायनि बिसिंतिके ताई अ जागा जे फायमानिया अ हायुं गोनांगै तंनाय अ हास्तेनि जत बरक न सिनि अ जुबलिनि पखंगै सिनि हामजाकमा खाकसांमा सब्राय जिसु ख्रिस्टनि मुंबाय याफारो फायदे मथांजाकनानि लामा अ जागानो एकमात्र दङ ताई कुन जागा गरै आन बागै नरक जत न आं कयो खाबाय खुबाय वानसुमा बायके नरक खाकिखिलि काइटनो यासाकदि आरो मथांजाकनानि लामा दङ बसे खुबै बसे मथांनाय बिनि बिसिंति सिमिसे मथांजाकना लामा दङ ताई कुनु लामा करे आन बागै आं बेले बेलेके तंथका खाकसांखा मथानि ओंगै आनो कबंनाय रक एसोसिएशन ओंगै आनो कबंनाय रक न आने हामजाकमा ताई सिबाय इउनियननि पखंगै रकना आं याफारो काइटर हामारि खुबाय सतिने प्रग्रामाव जों फुङाय गांखायनो मियाथ' अजगा जों एराइबल सालसे ओंखाय मियानि सारिक नै पाइ बेबा प्रग्राम रक जों पाइमानि यागुलो तिनि फुङाव ओंखाय अजा जों फायै पुइला जों फ्लेग हस्टिं फ्लाइका सिलभार जुबलि नरक सावै आबनि उक्लुगो आ फ्लेग हस्टिं फ्लाइमानि उक्लुगो जों हलं मुकुमु आबनो जों खुलुका आ हलं मुकुमु खुलुकमानि उक्लुगो जों अजगा वारशिप पान्डा लाइलाइका एबं वारशिप पान्डाव जों ओंगिया हामानि न से अराउंड 800 people singaro get together inka abon bagai aw beba kaitone hamari ang asa khayo aba haikeno taibo tinango kaitor samung khainai chini borok ni bisingo jasar mo bo baptisas obo angkai sing khaksang baptist sarso sargra baptist association da hambai sal